खुलुमबाय सोनाफोर आंनि जमान ब्लग इउटुब चेनेलखौ फिन खेबसेबाव बरायलायबाय सोनाफोर सबाय मा जेव जेव भगबाननाय महरनानै फैनो एबारना बेलासिनि टिउसनाव ओंखारलायबाय ओमफ्राय नैबे बिथाङाबो बेग बालायनाय दिनै आसोलानै बाजारसिमबो थांगोन नालाय ओंखायनो लाफाबाय आङो बेखौबो बेबो ओंखारनो मोननाय जाथाराना मालायनि फिसाखौ लाबोनानै एसे ओंखारनोबो होआबा बोरै जालायखो ओमफ्राय हारसिंबो ओंखारनो रोङा नालाय आं बहा लानानै बेराय जायो आरोना स' दिनैहाय बाजारावबो एसे मैगं थाइगं लाबोफानोसै नों आलु थालु बासिनो हागोन स' आं लांफानोसै आरोना सोनाफोर थांग्रोनोसै नायलांबाय थादो बाजाराव हाबलायबाय सोनाफोर ओमफ्राय ओंखारनो नाजालायबाय जोंना जाला जेबो सुख गैया मैगं थाइगं लाबाबो नै बाजैया ओंखारबायसो लाबाय एसे मैगं नांगौफ्रानो जोबनो थाङा आरोना मोनसे नानि बेहाबो नै अयथासार ना बाजायो ना बामजायो बिना बाजार नालाय स्रां स्रां मा होनो दिनै शुक्रबार बाजार दिनासो बहुत भिर जायो आराम जायो दा बायदियाव बाजार खालामनो मना सिखाग्रा मोननायखायसो एसे रेहाय मोनदों नङाबाथ' नोंथांमोना मिथिखायो आं माबायदि बाजार खालामो मनाबो थिखाङो आरो किल'खौबो लानानै दिनै मना थिखाग्राखौ लाबोफानायखाय एसे मना थिखांनो गदों जाबाय थांनोसैबो स्कुटिखौ बै थाना खाथियाव दोननानै फैखादों बारा दिखांबाय थानो हाला सिबिं लानि एसे मा जाखो र' थांसै न'आव थांसै सिबिं गैला जोंहा थांनोसै जाबाय नै पुलिस स्टेसन खाथियावसो दंखायो ओमफ्राय नै बिथाङा जा दिगदारखा बाइकआवसो एक टुक्रा सुख शान्ति गैया सनाफोर आंनि जिबना लाग्रा थाबाबो थायाबाबो ओमफ्राय सनाफोर बे रडा जाहैबाय मा क'क्राझार टाउननिफ्राय सानजाहा फैनाय लामा आरोना माने मा होनो सराइखेलासिम थांनाय लामा स' ओमफ्राय आदाबारि होननायाव जोंहा सरबनि सेरावनो फेरलेबसे हा बायदों आरोना स' बेखौनो खुन्थियाफ्रा बुखु बुखा जाखो ना माखो एसे नायनो होननानै फैदों आङो बिमाफ्राबो एसे फ्रि जायो नङा होमबा बेफोरबायदि जायगायाव फैबाथाय ओमफ्राय माने बिदाया जा 4:30 गगोन नालाय जों 4:30 जानो एसे टाइम नांबागौ 20 मिनिटसो नांबागौ स' बेहायनो जोङो हाबलांनानै टाइमखौ ग्रोब खालामसै ओमफ्राय न'आव थांबाथाय दा फैफिननो हानाय नंला आरोना थांनाय लोगो लोगो आं लगे बेखौ दोननानै माल दोननानै आं फैफिननांगोनसो स' आं बेबायदि खालामा मुवा बेहायनो एसे खुन्थिया लोरिनायफोरखौ नायलांनानैहाय माबानोसै मा होनो बिदाखौ लानानै थांफाखानोसै आरोना दानियाबो बिराद मोजां मोनदों नै उलांगा नालाय जायगायाहाय बै मेन सरबनिफ्रायहाय बिदिनो दब्लायसे माने फवासे बारनानै नैबे जोंनि आरोना नैबे नानिमोन थानाया बे जोंनि आरो फवासेल'हाय सनाफोर बारा गैया आमा नों मोजां मोनदों आयै सना दे सना दे बेहायनो लुनाय जाबाय बायबा बेहायनो थानो मोनगोन मावसना दे होनदो दे आयो सना आयो फिसा टाइमाबो गैखाला 15 मिनिटल'खासै ओमफ्राय 15 मिनिट नालाय 5 मिनिट 6-7 मिनिट जिरायनानै थांनोसै आरोना थांनायावथ' बारा टाइम लायाना ओरै फ्लाइअभारजों गाखोलांसै फ्लाइअभारावबो आं नोंसोरनो अबेबा मोनसे भिडिअ देखायहरदोंना सनाफोर बिथिंजाय मोनसे दङ आरोना बेबो फवासेल' ओमफ्राय बेयावबो फवासेल' जेने मोननै दङ जायखिजाया मोनसेयाव न' लुनोसै र' बावला जोंहाबो फैसाफोरानो एसे जमा खालामबावनांगौ लागा दङ नालाय लुनाया लुसिगौमोन ओमफ्राय दाखो ट्रेक्टर गंसे बायनानै लाग्रोबाय ना स' लुनोसै लासैनो जाबायानो बिसोरबो फौजि मानसियानो बेयाव थाबाबो फौजि मानसिफोरखौ लोगो मोनखागोन ज' ओमफ्राय बैयावबो बेबायदिनो अबस्था फ्लाइअभारावबो ओमफ्राय बेयावहाय गामि नालाय गामिखा मानसि फुरानाफोर न'फोर मेला दंखायो ओमफ्राय बे फ्लाइअभारना जाहैबाय गोदान न'खर फैनाय गोजा गासिबो गोदान गामि फसंनाय नालाय स' फबाय थानाय जायो नायनोसै बेयावबो मोजां नै सरबा गुवारथारहाय ओमफ्राय बैयावबो सरब सेरावनोखा ओमफ्राय बेनि सरबाहाय बांसिन गुवारसिन आरोना सनाफोर मिन्थिथ'ला नोंथांमोनजों आपडेट होलांबाय थागोन बबेहाय मा खालामनो नागिरदों मा खालामनो नागिराखै नङा होमबा शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोनजोंनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय दे
सफैनाया ओमफ्राय दसे नेनांसिगोन आरो ना गथ'वाखैनो फिसालाना गोजौआव लायो नालाय दसे नेलांसै बयबो नेलायलायगासिनो बिमा बिफाया लामायाव दङ ओमफ्राय आंहा सिङाव थायाबानो जाया गेटनि सिङाव थायाबानो डेन्जार बोरो ओइ आसोल मोनफैबाय आरोना सनाफोर एकदम दोखो दोखो मेंग्लिबोबाय नै बेहाबो बोरैबा जाबोबाय भिडिअखौबो दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांदों गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो बेनिफ्राय भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामदो सनाफोर फुरा नायनानैहाय आंबो नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै थांनानैहाय फुरा नायफिनगोन आरोना सनाफोर ओमफ्राय लाइक कमेन्ट गारबोगोन ओमफ्राय आंना पजिसना मोजां नङा ओमफ्राय लेसेर पेसेरबो जाफैजोब्बाय साहा पानि लोंनानैहाय लेखा फरायनो बहायफिनसैलाय सनाफोर बिमा बुरैना उफाय गैया फिसाफोरानो जिबन फिसाफोरनिनो खामानि गासिबो बर्थमान जोङो दा थेंक इउ सो माच लोगोफोर